आसाम GK नैथि खोन्दोआव नोंथांमोनखौ फिन बरायफिनबाय आरो जिथा आङो इम्पर्टेन्ट कुइसन्स लानानै फैदों गोबाव खालामालासिनो दे होनबा बिदिबा आवगायनोसै 1 नम्बर कुइसन रंघर वाज कन्स्ट्राक्टेड डिउरिं द पिरियड अफ रंघरखौ सोरनि खुंथाय समाव लुदोंमोन बेहाय मोनब्रै अपसन दं बे मोनब्रै अपसननि गेजेराव डी नाम्बारा कारेक्ट जागोन प्रमोद सिंहा 2 नम्बर कुइसन इन व्हिच इयार द कैपिटल अफ आसाम शिफ्टेड फ्रम शिलं टू दिसपुर बेवहाय जागोन ABCD नि मादाव डी नाम्बार 1973 3 number question which politician is also known as Iron Man of Assam आसामनि सोर राजखान्थिगिरिखौ आयरन मेन होनना मिथिनाय जायो ABCD अपसनफोरनि मादाव बेवहाय दङ C नाम्बार अपसन बिष्णुराम मेधिखौ आयरन मेन होनना मिथिनाय जायो 4 number question which dynasties coins were known as नारायणी माबे फोलेराव मुद्राखौ नारायणी होनना मिथियोमोन बेवहाय मोनब्रै अपसननि गेजेराव जागोन B नम्बर अपसना कच फोलेराव मुद्राखौ नारायणी होनना मिथिनाय जायोमोन नेक्स्ट 5 नम्बर व्हिच इज द फर्स्ट एसामिस टू रिसीव ज्ञानपीठ एवार्ड सोर असमिया सुबुङा गिबियाव ज्ञानपीठ बान्थाखौ मोनजेनदोंमोन बेहाय मोनब्रै अपसन दङ बे मोनब्रै अपसन नाम्बाराव जागोन बी नाम्बारा वीरेंद्र कुमार भट्टाचार्यआ गावनि लिरनाय मृत्युंजय बे बिजाबनि थाखाय बे ज्ञानपीठ एवार्ड बान्थाखौ मोनदोंमोन नेक्स्ट 6 नम्बर कुइसन Which one of the following was the first Assamese romantic poem? गाहायाव होनाय बबे मोनसेया गिबिसिन असमिया रमान्टिक खन्थाइमोन बेहाय दङ A नाम्बार दं B नाम्बार दं C नाम्बार आरो D नाम्बार बेवहाय B नाम्बारा कारेक्ट एन्सार जागोन बनकुवरीआ गिबि फार्स्ट एसामिस रमान्टिक खन्थाइमोन 7 नम्बर कुइसन What is the meaning of हासाव in the word डिमा हासाव सोदोबाव हासावनि ओंथिया मा बेहाय दङ A नाम्बार B नाम्बार C आरो D डिमा हासाव बे सोदोबाव हासावनि ओंथियानो जाबाय हिल्स हाजोखौ होनो हिल्स B नाम्बाराव दङ B नाम्बारा कारेक्ट एन्सार नेक्स्ट 8 नम्बर कुइसन What percentage of total area of Assam is under forest आसामनि बेसेबां जौखोन्दोआ हाग्राजों बुंफबनाय बे मोनब्रै अपसननि मादाव B नाम्बारा कारेक्ट 34% 34 जौखोन्दोआनो हाग्राजों बुंफबनाय दानिया नेक्स्ट 9 नम्बर कुइसन केलसावा इज ए फेस्टिवल अफ केलसावा फोरबोखौ सोर फालियो ABCD मोनब्रै अपसननि मादाव D नाम्बार टिवासफ्रा केलसावा फोरबोखौ फालियो दानिया फैदो लास्ट 10 नम्बर कुइसन डिक्रं रिभार फ्लोज थ्रू डिक्रं दैमाया बबे जिल्लाथिं बोहैलांदों होखानाय मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव कारेक्ट एन्सारा जागोन C नाम्बारा लखिमपुर डिस्ट्रिक्ट अनलिया लखिमपुर जिल्लाथिं डिक्रं रिभारा बोहैलांदों बेखिनियानो जोबनायाव नोंथांमोननिफ्राय गोजोननाय आरो अननायखौ आं जासिबाय आरो बेजों लोगोसे साबस्क्राइब